खुलुमबाय लोगोफोर आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ दिनै जोङो मोननैसो गोनांथार आपडेटफोरखौ लानानै फैलायबाय आसा खालामो नोंथांमोना भिडियोखौ जोबजासिम नायलांगोन आरो जोबजासिम नायलांब्लासो नोंथांमोना दा बे भिडियोनि टपिकफोरखौ नोंथांमोना रोखायै बुजि मोननो हागोन आसाम पुलिसनि दा एडभार्टाइजमेन्ट दा बेयाव दंमोन साफाइ कर्मचारिनि गोबां पस्टखौ जों नुनो मोननाय जादों दा साफाइ कर्मचारिनि पस्ट बुङोब्ला दा बेयाव गोबां डिपार्टमेन्टआव जोङो नुनो मोननाय जादोंमोन गासै पस्टआ जाहैबाय 112 पस्ट एबा 112टा पस्टखौ जोङो नुनो मोननाय जादोंमोन बै 112टा पस्टआव दा बेयाव एप्लाइ खालामनोब्ला दा मा माने सार्टिफिकेट नांगोन एबा बेसेबां फरायनाय जानांगोन दा नैफोरबायदिनो जों साफाइ कर्मचारिनि दा पस्टनि सोमोन्दै जोङो सावरायगोन दा आसाम पुलिसाव गासै जोङो 2350टा पस्टखौ नुदोंमोन दा बेनि गेजेरावनो 112टा पस्टआ जाहैबाय साफाइ कर्मचारि दा बै पस्टखौ एप्लाइ खालामनोब्ला दा मा क्राइटेरिया थानांगोन एबा मा सार्टिफिकेट थानांगोन बेसेबांसिम फरायनाय जानांगोन दा बैफोरखौ जोङो फुल डिटेल्सआव सावरायगोन गोबां केन्डिडेट बिथांमोनानो दिनै साफाइ कर्मचारिनि सार्टिफिकेटखौ नागिरनाय एबा साफाइ कर्मचारिनि पस्टखौ बोरै मोननो हागोन दा बैखौ बोरै एप्लाइ खालामनो हागोन बेनि सोमोन्दै गोबां गोनो गोथो जानायखौ जों नुनो मोननाय जादों नाथाय साफाइ कर्मचारिनि बुङोब्लाबो दा बेयाव बेखौ खायसे इजि मोनगोन बायदिखौ जों नुहुरनाय जादों मानो होननानै बुङोब्ला दा साफाइ कर्मचारिनि सार्टिफिकेटखौ गोबांनावनो थाया दा बेनि थाखायनो दा जाय बिथांमोनाव थागोन दा बिसोरो मोनखागोन बायदि आसा लानानै दिनै गोबां केन्डिडेट बिथांमोना साफाइ कर्मचारिनि सार्टिफिकेटखौ नागिरबाय थानायखौ जों नुनो मोननाय जादों आरो बै सार्टिफिकेटखौ माबेनिफ्राय जों मोनगोन दा बेफोरखौबो जोङो नायलांनि गासै जोङो साफाइ कर्मचारिनि दा पस्टखौ नायोब्ला जों नुनो मोननाय जादों दा बेयाव 112टा पस्ट दा बेयाव जोङो 96 पस्ट दा बे जाहैबाय साफाइ कर्मचारि इन आसाम पुलिसनि सिङाव गासै 96 माने 99 पस्ट दङ लोगोसे मोनथाम पस्ट दा बे जाहैबाय आसाम कमान्ड' बेटेलियनाव मोनथाम पस्ट दङ लोगोसेनो मोनबा पस्ट दङ बे जाहैबाय साफाइ कर्मचारि इन FNES आव मोनबा पस्ट दङ आरोबाव 9 पस्ट दा बे जाहैबाय साफाइ कर्मचारि आन्डार DGCD आरो CGHG नि दा 9 पस्ट दङ गासै जोङो 112टा पस्टखौ दा साफाइ कर्मचारियाव जोङो नुनो मोननाय जादों दा बेखौ जायनो मोनो एबा बयबो बेखौ जोङो एप्लाइ खालामनो हाया जों बेखौ मिथियो आरो बेखौ सोरबायदि खालामनो हागोन जों बेखौ नायलाङोब्ला जों नुनो मोननाय जायो जों दायो गुबै बाथ्रायाव फैनो दा बे जाहैबाय दा बे साफाइ कर्मचारिनिखौ एप्लाइ खालामनोब्ला दा बेसेबां फरायनाय जानांगोन जों बेखौ नायनि दा मिनिमाम क्लास 7 पास जानांगोन दा बेखौ होखानाय दङ लोगोसे मेक्सिमामा जाहैबाय HSSLC अर क्लास 8 पास एबा हायर सेकेन्डारि पास जानांगोन दा बे खोथाखौ फोरमायदों अब्ला बेयाव जों क्लियार जाबाय मिनिमाम 7निफ्राय HS एबा हायर सेकेन्डारि पास जानाय दा बेनो नैबे माने साफाइ कर्मचारिखौ एप्लाइ खालामनो हागोन होननानै जोङो मिथिबाय लोगोसे आदार सार्टिफिकेट रिक्वायर्ड माने आरो गुबुन सार्टिफिकेट नांफादेरगौ दा बेयाव नायोब्ला जोङो माबायदि सार्टिफिकेट बे जाबाय साफाइ कर्मचारिनि सार्टिफिकेट ट्रेनिं सार्टिफिकेट इस्यु बाय सेक्टर स्किल काउन्सिल दा बे मोनसे ट्रेनिं सार्टिफिकेट माजों इस्यु खालामनायनो सेक्टर स्किल काउन्सिलजों इस्यु खालामनाय सार्टिफिकेट थानांगोन अब्लासो बैयाव एप्लाइ खालामनो हागोन एबा इलिजिबल जागोन होननानै बुंनायखौ जों नुनो मोननाय जादों एबा मिनिमाम 1 इयार एक्सपिरियेन्स सार्टिफिकेट मोननाय जानांगोन मानिफ्राय रेजिस्टार जानाय NGO निफ्राय मोनसे सार्टिफिकेट नङाबा मिउनिसिपेलिटि बर्ड माने टाउन कमिटिनि मोनसे बर्ड थायो दा बैनिफ्राय नङाबा गभर्नमेन्ट डिपार्टमेन्टनिफ्राय सार्टिफिकेट माने 1 इयारनि एक्सपिरियेन्स सार्टिफिकेट लानाय जानांगोन दा बे खोथाखौ फोरमायदों लोगोसेनो रेजिस्टार जानाय NGO नि रेजिस्ट्रेसन नाम्बारबो थानांगोन दा बैखौ सार्टिफिकेटआव थाफादेरनांगोन दा बैफोरबायदि खोथाखौ जोङो नुनो मोननाय जादों अब्ला जों दायो मिथिबाय माने ट्रेनिं सार्टिफिकेट थानांगोन लोगोसेनो NGO निफ्राय एक्सपिरियेन्स सार्टिफिकेट थायोब्लाबो जायो नङाबा मिउनिसिपेलिटि बर्ड माने टाउन कमिटिनि मोनसे बर्ड दा बेनिफ्राय एक्सपिरियेन्स सार्टिफिकेट मोनोब्लाबो जायो लोगोसेनो गभर्नमेन्ट डिपार्टमेन्टनिफ्राय माने एक्सपिरियेन्स सार्टिफिकेट 1 इयारनि दा बेफोरबायदिब्लाबो जायो होननानै जोङो मिथियो अब्ला नोंथांमोना जुदि गोसो गुदुंब्ला जाय बिथांमोना दा बैफोरबायदि सार्टिफिकेट दङ दा बिथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन दा जोङो साफाइ कर्मचारि होननानै बुङोब्ला जायफोर सुइपार एबा जायफोर क्लिनार दा बैफोरबायदिया जों
दा बियो एक्चुअली बै साफाइ कर्मचारिनि आन्दारावनो गोग्लैयो होननानै जोङो मिथियो अब्ला जाय नोंथांमोना जुदि 1 yearनि एक्सपिरियेन्स सार्टिफिकेट दङ दा एनजिअनिफ्राय लानाय बेफोरबायदि एक्सपिरियेन्स सार्टिफिकेट दङ एब्ला टाउन कमिटिनि मिउनिसिपेलिटि बर्डनिफ्राय लानाय दङ आरो लोगोसेनो गभर्नमेन्ट डिपार्टमेन्ट जायखिजाया गभर्नमेन्ट डिपार्टमेन्टनिफ्राय जुदि 1 yearनि एक्सपिरियेन्स दङब्ला दा नोंथांमोना बैखौ एप्लाइ खालामनो हागोन आरो बेयाव जों साननानै नायोब्ला दा बेयाव गोबां खम मानसिया दिनै बेफोरबायदि एक्सपिरियेन्स दङ दा बेनिखायनो जायफोर एप्लाइ खालामगोन दा बिथांमोना मोननायनि एसे आसाखौ जोङो नुहुरो सार्टिफिकेटखौ माबे इनस्टिट्युटनिफ्राय एबा माबे डिपार्टमेन्टनिफ्राय लायोब्ला जायो जों बेखौ सावरायखाबाय अब्ला नोंथांमोना जुदि एनजिअनिफ्राय दङ टाउन कमिटि मिउनिसिपेलिटि बर्डनिफ्राय दङ एबा जायखिजाया गभर्नमेन्ट डिपार्टमेन्टनिफ्राय 1 yearनि जायखिजाया सुइपारफोरनिब्लाबो दा बेफोरबायदि एक्सपिरियेन्स सार्टिफिकेट दङब्ला नोंथांमोना बे आसाम पुलिसनि 112टा पस्टनि थाखाय नोंथांमोना एलिजिबल जागोन अब्ला लोगोफोर नोंथांमोनाव जुदि 1 yearनि बेफोरबायदि एक्सपिरियेन्स दङब्ला नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन आरो बेखौ मोननायनि गोबां चान्सेस दङ मानो होननानै बुङोब्ला दा गोबां मानसिया बेफोरबायदि सार्टिफिकेट गैया आरो मोनसे खोथाखौ नोंथांमोना गोसोआव लाखियो दा मिनिमाम एबा मेक्सिमाम क्वालिफिकेसनखौ होनाय जाखादों माने हायार सेकेन्डारि मेक्सिमाम माने क्वालिफिकेसनखौ होखादों जुदि हायार सेकेन्डारिनि बांसिन फरायनायब्ला नोंथांमोना बेफोर दानजानोबो हागौ बेखौ नोंसोरो दा बैयाव होखानाय दङ मानो होननानै बुङोबा हाइस्ट क्वालिफिकेसना हायार सेकेन्डारि जानांगौ बेखौ बुंनाय दंखायो जुदि ग्रेजुवेट जानाय फरायनाय जुदि नोंथांमोना एमए पास जानाय एमएससि पास जानाय दा बिदिब्ला नोंथांमोना रिजेक्ट जानायनि चान्सेसा दंखायो मानो होननानै बुङोब्ला जों बेयाव लिरनायखौ जोङो क्लियारलि नुनाय जादों दि मेक्सिमाम जानांगोननो हायार सेकेन्डारि पासल' जानांगोन होननानै बुंनाय दंखायो अब्ला लोगोफोर नोंथांमोना नोंथांमोननि साननायखौ दा कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर अके गोजोन्थों